गिबियावनो बयनिसिमबो चिरां जिल्ला एबसुनि जानानै खुलुमनाय जासिहरबाय। दानो बे समाव जोङो दिनै चिरां जिल्लानि सिङाव गासै मोन 7 जिखिनि फरायसालिमा दङ बे फरायसालिमाफोराव दिनै जोङो बेबायदि खुदिसारनाय हाबाफारि जोङो खालामदों। जोङो बे खुदिसारनाय हाबाफारिया जाहैबाय आथिखालाव जि बड'लेण्ड इउनिभार्सिटि सिङाव थानाय जि प्रफेसर लाइस्राम लादु सिं बेनि हेंथायै जोङो दिनै खुदिसारदों। जोङो मैया बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि गेटआव जोङो लादु सिंनि जि आरोबाव बियो दिनै जयनिं जानायखौ लानानै मैया खुदिसारदों आरो दिनै जोङो चिरां जिल्लानि सिङाव गासै मोन 7 जोङो फरायसालिमाफ्राव बेबायदि दिनै खुदिसारनाय हाबाफारिखौ जोङो दिनै खालामनो गोनां जादों। जोङो दिनै जोबोद दुखु मोनदों। जाय मानसिया जाय प्रफेसर लादु सिंआ दिनै एरेस्ट जानाय मानसिया दिनै CM भिजिलेन्सनि कमिटिजों बियो दिनैहाय बिनि सेलजों बियो दिनै एरेस्ट जानाय मानसि दिनै बेल लानाय मानसिया दिनै आरोबाव बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव दिनै बियो जइन जाफिननाया जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथाव। जोङो बेखौ दिनै एबसुनि जानानै जोङो बेखौ खुद्रिनाय जोङो फोरमायदों। जोङो दुखु मोननायखौ जोङो फोरमायदों। जोङो जि समाव दुलाराय बर' फरायसा आफादा गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खामानि मावबाय थानाय बे समाव दिनै बिथाङा जोंनि जाय सोमावसारनायजों फैनाय बड'लेण्ड इउनिभार्सिटि बे इउनिभार्सिटियाव दिनै फैनानै बिथाङा बै जोंनि इउनिभार्सिटिखौ जोंनि फिउचारखौ जोंनि फरायसाफोरनि फिउचारखौ दिनै बिथाङा नस्थ' खालामनो थांगासिनो दङ। मानो होनोब्ला दिनै जोङो नुनो मोनदों दाखालि जि 6 सेमिस्टारनि जिखिनि रिजाल्ट बे रिजाल्टआ जोबोद उनावसो होनायनि थाखाय जोंनि गोबां फरायसाफ्रा जायफोरा मास्टार डिग्रि फरायहैनांगौमोन गुबुन इउनिभार्सिटिफ्राव बै फरायसाफोरा गोबां जेंनाजों मोगा मोगि जानांदों। जोङो जोबोद दुखु मोनदों। बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव बेबायदि भाइस चेन्सेलरा दिनै जोंनि फरायसाफोरनि फिउचारखौ नस्थ' खालामनायखौ जों नुनो मोनदों। जाय गुवाहाटी इउनिभार्सिटिया थांनाय 10 जुलाइआवनो होदों नाथाय दाखालिसो 22 तारिखआवसो 22 आगष्टनि 22 तारिखआवसो बड'लेण्ड इउनिभार्सिटिया बेबायदि रिजाल्टखौ होनो हादों। जायनि थाखाय जोङो दिनै जोबोद दुखुजों दिनै जोङो बेबायदि मोनसेबाव जोङो धरनाखौ लानो गोनां जादों। जोङो जोबोद दुखु मोनदों। जाय मानसिया लाजिनांगौमोन जाय मानसिया खुनु मरेलिटि गैया जोङो नुनो मोनो इन्डियायाव जुदि सोरबा माब्लाबाफोर रेल जुदि नोङो जाब्रबथाय जायोब्ला रेलनि एक्सिडेन्ट जायोब्ला रेल मिनिस्टारा बिनि रिजाइनेसन होनायखौ जोङो नुनो मोनो। नाथाय दिनै एथ' एरेस्टेड मानसि जानायनि उनाव गोबां नोङो दुर्निति थानायनि उनाव दिनै प्रफेसर लादु सिंआ बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलरनि बिबानखौ दिनै बियो आरोबाव लागासिनो दङ। मैयाबो बियो जयनिं जादों मैयाबो हाबदों अफिस सालायगासिनो दङ। मरेलिटि जेबो गैया जोंनि समाजाव बेबायदि इउनिभार्सिटियाव थानाय मानसिया जोबोद दुखुनांथाव जोबोद आसरित बेबायदि मानसिया दे नोङो इउनिभार्सिटिखौ सालायनो हायो जोबोद दुखुनांथाव। जोङो बेखायनो दिनै चिरां जिल्ला एबसुनि जानानै जोङो बिथांखौ गोख्रैनो बिथाङा नैबे जिखिनि पस्ट बिथाङा आवग्रिनानै दङ बेनिफ्राय गोख्रैनो बिथाङा रिजाइनेसन होनांगौ। जों आसाम सरकारखौबो जोङो हुंखार होदों जोङो सोंखारिदों बिथांखौ एरेस्ट जाखांनायनि उनाव दिनै बेल होखांनायनि उनाव बेखौ मानो आरोबाव दिनै जयनिं खालामनो होदों अफिस सालायनो होदों। जोङो बेनि थाखाय आसाम सरकारखौबो जों रिकुवेस्ट खालामदों सरकार जोङो नारसिनदों जाहाथे बिथांमोनाबो दिनै लाजिथावथाव एरेस्ट जानाय मानसिया गावसोरनि मेगनावनो दिनै बेबायदि नोङो इउनिभार्सिटिनि सासे भाइस चेन्सेलर जागासिनो दङ जोबोद दुखुनांथाव। जोङो बेखायनो बिथांखौ खावलायदों जोङो बिथाङा मरेल ग्राउन्डआव बिथाङा गोख्रैनो बड'लेण्ड इउनिभार्सिटिनिफ्राय बिथाङा गोजान जानांगौ। आरो जोङो दिनै दाबि खालामदों जाय मानसिया जयग' गोनां जाय मानसिया स्किल गोनां बे मानसिया जोंनि नायल' जाल' बड'लेण्ड बिटिआरनि मोनसेल' इउनिभार्सिटि बे बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव सासे मोजां भाइस चेन्सेलरा बेयाव जायगा लाफैनांगौ बेखौ सामलायफैनांगौ। आरो जोंनि नायल' जाल' जि बड'लेण्ड इउनिभार्सिटि जाहाथे बे फिउचाराव जोंनि गेजेराव मोजां फरायसा ओंखारहैनो हायो मोजां रिसार्चनि खामानि मावनो हायो बेनि थाखाय जों दाबि खालामदों। जों दिनै नुनो मोनदों बिथाङा दिनै गोबां नोङो दिनै कारापसनाव जइन जानानै कारापसनाव लिप्त जानानै कारापसनाव लोब्बा जानानै दिनै बड'लेण्ड इउनिभार्सिटिखौ मोनसे कारापसननि कारखाना बायदि सालायगासिनो दङ। बेयाव इलिगेल एपइन्टमेन्ट जायो बेयाव रिजाल्टआ लेट जायो मोजां फरिखा जाया मोजां बिजाब गैया दिनै फरिखा मोजां सामलायनो नालागे मोजां नोङो इउनिभार्सिटियाव सामलायनो नालागे बिथाङा दिनै कारापसनाव जोङो बेखौ लोब्बा जानायखौ जों नुनो मोनदों। बेखायनो जोङो चिरां जिल्ला एबसुनि जानानै दिनै नैबे जि सोमावसारनाय जि खुदिसारनाय हाबाफारिजों जोङो बिथांखौ दिनै जोङो हुमखि होदों बिथाङा थाबैनो बड'लेण्ड इउनिभार्सिटिनिफ्राय ओंखारलांनांगौ।